बाक्सानि मसुलपुराव गोदानै दाजानाय मसुलपुर नोगोर आफादनि बिबानगिरिफोरा समायखिरा लाबाय। दिनै बाक्सा जिल्लानि सदर मसुलपुराव थानाय कालचारेल कमप्लेक्सआव गोदानै सायख'जानाय मसुलपुर नोगोर आफादनि मासिगिरि महरै रिन्दावरिंसि बसुमतारी आरो सा9 सोद्रोमाफोरा वार्ड कमिशनार महरै समायखिरा लायो। वार्ड कमिशनार महरै त्रिलोक्याजित गयारी, कृष्मान बर', फुलेन रामसियारी, सबिता गुप्ता, रुपल ब्रह्म, समीन्द्र ब्रह्म, जपनाथ ब्रह्म, बन्दना दास आरो पूर्णिमा बसुमतारीया समायखिरा लायो। मासिगिरि आरो वार्ड कमिशनारखौ बाक्सानि एसिस्टेन्ट कमिशनार आरो एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेट मैत्रेय लक्ष्या सन्दिकैया समायखिरा लाहोयो। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसि सरकारनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मआ। बेजों लोगोसे बे हाबाफारियाव बारग' एमएलए थानेश्वर बसुमतारी, मनेश्वर ब्रह्म, मुसुलपुर बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि अनसुमै खुंगुर बर', नोगोर जौगाखां बिफाननि सिएइचडि लंकेश्वर वारिजों लोगोसे बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। খুব ভাল মুছলপুৰ এখন বৰ আটক ধুনীয়া এনেই গাঁও হিচাপে বহুত আটক ধুনীয়া আছিলে আৰু আমি এতিয়া যেহেতু টাউন কমিটি গঠন হৈছে টাউন হিচাপেও আমি বেছি আটক আৰু অধিক আটক ধুনীয়া আমি বনাবৰ কাৰণে আমাৰ এটা প্ৰচেষ্টা আৰু যি কমিটি বোৰ্ড গঠন কৰা হ'ল এখেতসকলেও যুৱ উদ্যমেৰে নতুন প্ৰজন্মৰ চিন্তাধাৰাৰে এই আমাৰ মুছলপুৰ যি আমাৰ টাউন এই এৰিয়াটোৰ এটা সুকীয়া পৰিচয় দিয়াব পাৰিব বুলি মোৰ দৃঢ় বিশ্বাস আছে। আপুনি যেটো ডিপাৰ্টমেণ্টেলি ইএম এই ক্ষেত্ৰত ফিউচাৰ প্লেনিং কি আছে ডেভেলপ কৰা? বহুত কৰিবলগীয়া আছে আৰু আমি কৰিম। আপোনালোক এই এৰিয়াৰ আমাৰ মুছলপুৰ এৰিয়াৰ সকলো নাগৰিকক আমি আৰবান এটা অনুভৱ কৰোৱাবৰ কাৰণে আমি কাৰ্যপন্থা হাতত ল'ম। আগৰ কাৰ্যবাহী সদস্য ৰাকেশ ব্ৰহ্মই কৈছিল যে মুছলপুৰ 100 কোটি টকা ব্যয় সাপেক্ষে যে আধুনিক মুছলপুৰ কৰিম বুলি কৈছিল, বাস্তৱত সেইটো হোৱা নাই। এখেতসকলেতো একো কৰা নাই, অকল বিটিচিবাসীৰ ৰাইজক ঠগ বঞ্চনা দিছে, একো কৰা নাই। ৰাইজৰ কাৰণে একো কৰা নাই, মুছলপুৰ ৰাইজৰ কাৰণে একো কৰা নাই আৰু গোটেই বিটিচিৰ কাৰণে একো কৰা নাই। 5 বছৰ তেখেতসকলে ঠগবাজি আৰু লুণ্ঠনি কৰিলে। गिबियावनो आङो जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनिसिम आंनि सायाव बिथाङा जितु फोथायनानै आंनो मुसलपुर मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरिनि दायित्वखौ होदों, बेनि थाखाय आं बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरग्रोबाय। लोगोसे जोंहा जोंनि आरबान डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि इएम मुनमुन ब्रह्म बायदेव बिथांनिसिमबो आङो साबायखर जासिहरदों जे फैबाय थानाय दिनाव जोङो मुसलपुरखौ साफा लोगोसे जौगानाय नोगोर हिसाबै महर होनो हायो बेखौ जोङो आसा खालामो। बेयाव जोंहा टटेल 10टा वार्ड। दा जोंहाथ' प्रथमाव जोंनि खामानिया जाहैबाय जितु जोंना मैला बा गार्बेज डिसप'जेल बेखौ जों प्रथमावनो थिग खालामग्रोनांगोन। खारन नोङो टाउन होनोबा बा सहर होनोबा नों साब सिखन मेनलि फार्स्टआव, बेनि उनाव जोंहा किसुमान फिसा फिसा लामा दं गलिफ्राव हाबनाय, बेफोर लामाफोरखौ मावगोन। लोगोसे ड्रेननि खामानि, स्ट्रिट लाइटनि खामानियाबो सम्पूर्ण जायाखै आरो लोगोसे जोंहा जोंनि जितु डिपार्टमेन्ट आरबान माबानि मिउनिसिपाल जितु अफिस बे अफिसाबो जोंहा लुफुंजायाखै। अलरेडि 1.5 बिघा हा एलट जाखाबाय। जोङो निस्सय जोंनि चिफ सारनिफ्राय बेखौ लुफुंनायाव लोगोसे जोंनि इएम मुनमुन ब्रह्म बायदिनिफ्राय जों मदद मोनगोन होननानै जों आसाबादि।